शुटिंआव थांनो ओंखारलायबाय गारियानो जोंनिया गवा अख्रां गंसे सावथुननि शुटिं लागासिनो दङ नै रायजोफोराबो ज' जानानै नै साउन्ड नायदो दा ड्रन लागासिनो ड्रना बिरगासिनो दङ ओइहाय माने बेखौ खालामनानै आंखौसो नोङो फोथैनाय होननानै अमर जाबाय थगायनोबो हायो न' आं सेन्देलखौबो खुबायदे दा बावलांगोन आंनो सेन्देल गानला आरो 50 बोसोर जोरबावथो नि शुटिं लागासिनो दोङो नै रायजोफोरा माने सावगासिनो नायालाफानो दाथासै अख्रां गंसे सावथुनखौ जोबोर मोजां जादों अख्रां गंसे सावथुना जै गोथैया थांफिननायनि गोथैयानो सिखारफिनबाय जै गोथै सिखारफिननायनि बे जै होआबो रावबो गोथैयानो सिखारफिनबाय फैसा गलांबाय नोंना फैसा होनाया र'